सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन। इका ओनसोलनि मोनसे जिल्लानि 7.9 माननि मोनसे बांग्रि मावनायाव इं 2007 मायथाइयाव। पेरु इका बायदियाव बांग्रिया जेब्लाबो जाबाय थायो। बिब्दिनो मैया 20 आगस्तआव खोलाहा पेरुनि आन्डेस हाजोआरि ओनसोलाव मोनसे 6.7 माननि गिदिर बांग्रि मावदोंमोन। पेरुआ सोनाब साहा आमेरिकानि मोनसे हादोर, जाय सोनाबहा पेसिफिक अशियानजों मोखां जालायना दं। बे हादोरा साहा इकुवेडर आरो कलम्बिया, सानजाहा ब्राजिल, सा-सानजाहा बलिभिया आरो खोलाहा चिली हादरजों सिमना रानलायदों। बेनि राजथावनिया जाबाय लिमा। बे खोलाहा पेरुनि आन्डेस हाजोआरि ओनसोलावनो 6.7 माननि गिदिर बांग्रि मावनायनि सोमोन्दै इउ.एस. जिअ'लजिकेल सार्भेआ फोरमायदों दि न'बांफोरा मावग्लुंनानै गाज्रि जादोंमोनब्लाबो मानसिनि जिउ खहा जायाखै होननानै फोरमायदों। बे बांग्रिआ पेरुनि गोबां ओनसोलफोराव जादोंमोन, जायनि मादाव इका आरो अरेकिपायाव जादोंमोन। पेरुआव बांग्रिआ जेब्लाबो जाबाय थायो मानोना बेयो रिं अफ फायारनि मोनसे बाहागो, जाय जायगायाव अरायबो गोबां हाबाफारिफोर जाबाय थायो। बिब्दिनो बांग्रि मावनाया मोनसेनि उनाव मोनसे गुबुन गुबुन जायगायाव जागासिनो दं। बे बांग्रि मावनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोर हालाय-हाफाय जानायनि थासारिखौ नुनो मोनदों।